Hello guys, आं बेरेफुंजानि मोनसे निउस नुलायबाय नोंथांमोन दासो उन्दुना सिखारनानै माने आदा जेम्सआ सनिया कुइनखौ माबा बुंदोंमोनदां सनिया कुइना माने रिप्लाइ होदों आरोना हाबा जानायनि बिखय बुंदोंमोनदां बेनिफ्राय दा रिप्लाइ होफिनदो बे रिप्लाइआनो मा बुंदों नोंथांमोन नायलांनो हागोन आं भिडिअखौ ससे होलांनो नोंथांमोन नायलांबानो जाबाय जानला मोनला खोथा होनो बायदिसिना दा नों नुखायाखै जेम्सआ औ बिसोरखौला गावसो गोसो मोनदां सालुबाय थायो गथ'खौ अनानो नोंहा फिसाखौ अनानो अना जाजानो गिदों नोंखौ गाव नोंनि फिसाखौ अनानो नोंहा अना गाव लागौमोनदां आं सोलाखायनो गाव गाव लायोमोनबा गाव अनगौमोन आंनि फिसाखौ बेथ' माबायदि खालामगौमोनथाय एटलिस्ट नोंथ' इसिबां अनो गावनि फिसाखौ नों इसिबां अनो गावथ' गावहा बिदि खोमा गावथ' बेबायदि मानसियाथ' अननो रोंखाया आं मिथिखायो नों बायदियाथ' अननो रोंखानाय नंखाया बेबायदि सोरबा आं बायदिनि सिचुवेसनाव जायोमोन नोंथ' अननाय नङामोन आंनिबा हौवा गथ'खौनो बुलाबायगौसो मोनदां आंनिबा गाव बिदिखायनो मालायखौ बिदि सानदों बियो अभियासलि माथो होनो बिदिखौनो होननांगोन ना जेम्स एसेबां नोंहा नेगेटिभ सानो नालाय नों नेगेटिभ मानसि नालाय अभियासलि नों नेगेटिभ सानखागोन व्हाट टु से नोंथांमोनाथ' भिडिअखौ नुनानै मिथिखाबाय नङा होनबा मानो होनबा मालायनि संसार जानायाव हाबनानै बाथ्रा बुंजाया बेनिखायनो जेबो बुंनाङा आरोना गाइसफोर नोंथांमोना नायदोंबाथाय बुजिखाबाय जानो हागौ मालायनि बाथ्राखौ जेबो बुंनाङा ओंखायनो मालायनि संसार जानायाव आं बेखिनिखौनो बुंगोन ना थेंक इउ